बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांनायनि दिनैनि थामहिनबा 4 मार्चनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। क'क्राझारनि माइनाव मोसाहारिनि सिमांनि अनजालु, क'क्राझारनि मिथिसार बसुमतारिनि बर' सिख्ला, क'क्राझारनि मिजिं ब्रह्मनि गोसोआ हास्थायो नोंखौनो, चिरांनि फैलाव बसुमतारिनि बारसे गलाप बिबारनि सावगारि, अनिल कुमार ब्रह्मनि बोराय, क'क्राझारनि जनिका ब्रह्मनि गोरबोनि अननाय, रोमै मोसाहारिनि सिमां, चिरांनि अबिनाश ब्रह्मनि बिमानि मिजिं, क'क्राझारनि अरायथा बसुमतारिनि मिथिंगा खन्थाइया सेबखांजादों आरो मिथिंगा जांगिला बसुमतारिनि मिथिंगानि दाहा सुंद' सल'आ सेबखांजादों।